सिगाङावनो बयखौबो खुलुमनानै आंनि गोसो गोरबोजों बयखौबो नाजावनानै लाबाय आरो दिनै बे नोंथांमोन मिडिया गासै साफ्रोमखौबो आंनिसिम फैनानै खौरां लाफैनायखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय। आङो आंनि सिनायथिया जाहैबाय आंनि मुङा सामसन नार्जारि। आङो तृणमूल कंग्रेसनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट आरो दा नैबे जमदुवार समस्तिनि केन्डिडेट हिसाबै आङो रेडि जानानै दङ। बेखौनो आङो नोंथांमोनसिम खावलायबाय। दाथ' आङो जमदुवार समस्तिनि जानानै जे रायजो राजाफ्रा आंखौहाय केन्डिडेट हिसाबै लुबैनाय हिसाबै बयबो दाबिनाय हिसाबै दिनै आं केन्डिडेट जानो हादों। दा बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबांथार अननाय आरो सिबिनायखौ जासिहरदों। आरो बेजों लोगोसे आरो आङो दिनै तृणमूल कंग्रेसनि केन्डिडेट जानानै देरहागोना आंना रोखा जानानै दङ। मानोना आंजों गोबांथार रायजो राजाफ्रा सापर्ट होदों। गोबांथार रायजो राजाफ्रा माने ओरैबायदि आक्रसन जादों टिएमसि सरखार नांगौ, टिएमसि सरखार नांगौ होननानै। मानो होनोबा दिनै खाथियावनो दङ बेंगल, वेस्ट बेंगलनि सरखार, टिएमसि सरखार ममता दिदि। दा ममता दिदिनि निर्देशफोरखौ गोबांथार जोंनि नैबे जमदुवार समस्तिनि मानसिफ्रा थाङो बेंगलाव, बेवहाय नुबोनानै बिसोर गोबांथार अनसायदों। मानो होनोब्ला अननाय आरो सिबिनाय ममता दिदिनियाव दङ। गोरिब दुखियाफोरनि थाखाय गोबांथार अनसुंथाइ होयो। गोरिब दुखियाफोरनि न'खर न'खर थाङै थाङै बियो अननाय होयो। दा बेफोरखौ नुहुरनानै जोंनि बे जमदुवार समस्तिनि रायजो राजाफ्रा टिएमसि सरखार नांगौ, दिदिखौ नांगौ होननानै दाबि खालामनायावहाय आङो नैबे टिएमसि दोलोनि सासे केन्डिडेट आवगायबोदों। बेनिखायनो दिनै आं बेखौनो आसा दङ जे दिनै जमदुवार समस्तिनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि आख्रह जानानै आंखौ केन्डिडेट सायख'दों, बे सायख'नायनि गेजेराव रायजो राजाफ्रानो देरहासार खालामगोन होननानै आं आसा खालामदों। जिहेथु मैया जे नमिनेसन होनानै थांबाय, बे नमिनेसनाव आंना 6000 रायजो राजाफ्रानो आंजों लोब लोब ओंखारबोदों। बेवहायनो आङो मिथिनो मोनदों जे आङो देरहासारनाया रोखा जाबाय होननानै। आंनि देरहानायनि जे मावनाय, बे देरहानायनि मावनायफोरा आङो अपेनलि गोबांथार जोंनावहाय माने अपेनलि जोङो मावनो हायाखैब्लाबो जों सिं सिं हाबदों आरो फिसा फिसा मिटिंफोर लादों। गिदिर मिटिं लानो हायाखैब्लाबो जोङो दाब दाब गामियाव, दाब दाब जायगायावहाय हाबनानै जोङो रायजो राजाफोरजों रायज्लायदों। रायजो राजाफोरनाव सोंदों जे रायजो राजाफ्रा दे सार नोंनो लाथारनांगौ, नोंनो गसंनांगौ होननानै दाबि खालामनायावहाय आंबो गोसो जादों। आरो बेखौनो आं बुंनो सानो दिनैहाय जेरैबायदि जोङो फिसा फिसा जायगायावहाय मिटिं खालामदों गामि ओनसोलफोराव, बे रायलायनाय आरो मोनफ्रोमबो मिटिंफोराव जोङो माने आइडिया खालामनानै, हिसाब खालामनानै जोङो देरहानायखौ एकदमबारे दासिमाव 100% रोखा होननानैहाय नुनो मोनदों। आङो दा टिएमसि दोलोनिफ्राय जानानै दा इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि बा गुबुन गुबुन पार्टि, दा बेफोरखौ आङो फेक्टर जागोन होननानै सानाखै। मानोना बिपिएफ दोलोआ 17 बोसोर सरखार सालायबोबाय आरो 17 बोसोराव जमदुवार समस्तिनिफ्राय जेरैबायदि आसा खालामनानै रायजो राजाफ्रा भट होनानै जमदुवार समस्तियाव बिपिएफ दोलोखौ देरहाहरहोदोंमोन। नाथाय बिसोरो रायजो राजाफोरनि खोथाखौ मानियाखिसै, रायजो राजानि दुखुफोरखौहाय बिसोरो मिथियाखिसै, रायजो राजाफोरनि साननायखौ मिथियाखिसै। बिसोर बिपिएफ दोलोखौ गारै गारै अबेबा कंग्रेसाव थांबा, अबेबा बिजेपियाव हाबहैबाय। रायजोफोरनि दुखु दाहाफोरखौ बिसोरो अनसायाखै। दा बे अनसायैखौ नुनानै रायजो राजाफ्रा गाबखांनानै दिनैहाय बिपिएफआवहाय भट होला। मानो होनोब्ला बिसोरो जोंखौ थगायबोबाय, बिपिएफ दोलोआव भट होयै होयै देरहाहोबोदोंमोन, नाथाय जोंखौहाय जेबो मिथियाखिसै, अनसायाखिसै। बेबादि होनै होनै दिनैहाय माने रायजो राजाफ्रा आंनि सिगाङाव फोरमायदों। आरो जे उइलियाम, दा बे उइलियामाबो बेबादिनो बिपिएफनिफ्राय देरहासार जायोबा बियो बिजेपियावसो थांगोन बा गुबुन जाथि जे सरखार दागोन बेजोंसो थांगोन। बेखायनो जोङो उइलियामनोबो भट होआ होननानै रायजो राजाफ्रा बुंथिदों। आरो दिनैहाय जे इउपिपिएल दोलोनि जे बिजाथि, बे बिजाथिखौ रायजो राजाफ्रा फसायाखै। मानो होनोब्ला रायजो राजाफ्रा बेखौनो बुंदों आंनि सिगाङाव, जोङो फसायाखै, जोंनि सेलेक्सन बादि जायाखै आरो जोङो इउपिपिएलखौ नाङा। आरो बे 5 बोसोराव इउपिपिएलआ जोङो जेबो सापर्ट होआखै। ओरैनो नामावल' माने परिबर्तन होननानैहाय बुंदों, नाथाय परिबर्तन जेबो जायाखै होननानैहाय आंनि सिगाङाव रायथिदों। बेखायनो आंखौहाय सायख'दों टिएमसि दलनि जानानै। नोंथाङा
केन्डिडेट गसंथारनांगौ होननानै आंखौ दाबि खालामदों। बेखायनो आङो दिनै गसंफैदों। आरो बिजेपिखौथ' जोङो ओरैनोबाबो नांखाया। बिजेपिखौ जोङो बे बिटिसि निफ्राय आउट खालामनोसो जोङो ओंखारबोदों। मानो होनोब्ला बिजेपिया गोबांथार रायजो राजानि हाराहास्ति, ओरैबायदि हाराहास्ति दिनैहाय माने सोरखौबा होखारनाय, सोरखौबा दुसिनाय, धर्म बिथिंजोंनो ला, जाथिनि बिथिंजोंनो ला, माने बिसोरो ओरैबायदि राजनितिकखौ लानानै माने सोरखौबा माने गांनाय उखैनाय माने ओरैबायदि दुखु सैहोबाय, माने बेखौहाय बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ। बेखायनो रायजाफ्रा होनदों बिजेपिखौ जोङो आउट खालामनांगौ होननानैहाय। आरो बिजेपिखौ आउट खालामनांगौ होनोब्ला बिपिएफ आरो इउपिपिएल खौ भट होनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै रायजोआ बयबो बुंथिदों। बेखायनो दिनैहाय आङो रायजो राजाफोर जेरैबायदि आसा होदों, बे आसाखौ लानानै दिनै आङो आगान सुरदों।